खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। आसामनि सिलचराव एसिडजों गाग्लोबनाय जाथाय। एसिडजों गाग्लोबनायाव थैनो गोनां जादों सासे सिख्लाया। मोजां मोननाय हौवायानो गिबियाव लांखारनानै एसिडजों गाग्लोबदों, जायनि थाखाय थैनो गोनां जादों होननानै अजद होदों नखरनिफोरा। सिख्लानि नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिख्लाया थांनाय 15 जुलाइनिफ्रायनो गोमानानै दंमोन। दा बिथांनि गोथै देहाखौ मोननो हाबाय। ओजोंहाय सिख्लानि गोथै देहाखौ सीआरपीएफ आरो पुलिसआ जेब्ला जोबथा बिदाय होनो थाखाय लानानै फैदोंमोन, अब्ला गोबां सुबुंफोरा लामायाव बेंथेनानै पुलिस आरो सीआरपीएफनि सायाव गाग्लोबदों आरो गोथै देहाखौ लांनो होआखै। लामा गेजेरावनो गोथै देहाखौ बोख्लायहोनानै गोथै देहाखौ लोगोआव लाफानानै दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों, जेराव सीआरपीएफ, पुलिस आरो लामायाव बेंथेनाय गोबां सुबुंफोरनि गेजेराव नारा-नाथारबो जादों। पुलिस आरो सीआरपीएफ हान्जानि सायावबो अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों। थासारिखौ सामलायनो थाखाय पुलिस आरो सीआरपीएफनि हान्जायाबो लावथि सिबनो गोनां जादों, लोगोसे गुलि गावनो गोनां जादों आरो टियार गेसबो गावनो गोनां जादों। बेबायदिनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों आरो थासारिखौ दुंहाव खालामनायनि दायाव 11 सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामदों। थैनाय सिख्लानि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला सिख्लानि मोजां मोननायनि मुङा पिनाक शुक्लाबैद्यामोन, नाथाय बिथांमोन सानैनि गेजेराव मा जेंना सोमजिदों बेनि सोमोन्दै मिथिनो मोनाखै होननानै फोरमायथिदों। हाथियार लाग्रा आफाद थानायनि थाखायनो मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोन गैया आरो हाथियारा गावनिनो फोजोबस्रांनाय लाबोयो। बेनि मोनसे बिदिन्थि मणिपुर रायजोआव जानाय थासारिया। मोनसे बिखा खामथाव आरो गिथावना जाथाय जादों मणिपुर रायजोआव। जाथाया एसे सिगांनिब्लाबो दासो भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों आरो भिडिअ'खौ नुनायनि उनाव भारत नाङैनो जाथायनि सायाव सोंखारिदों। भाइरेल जानाय भिडिअ'आव नुनाय बायदिब्ला कुकी हारिनि 2 सिख्लाखौ मिथि हारिनि हाथियार लानाय गोबां हौवाफोरा गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव थाबायहोदों। बेबायदिनो आथोनारि बायदि इनाय अनागार खालामदों आइजोफोरनि सायाव। जाथायखौ लानानै लांखारनाय, हानजा जिनाहारि खालामनाय आरो बुथारनायनिबो केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों मणिपुर पुलिसआ। आरो जायफोर दुथांफोरा बेबायदि खामानियाव आखाइ दं बिसोरनि मादाव माखासेखौबो सिनायनो हाखाबाय होननानै फोरमायथिदों मणिपुर पुलिसआ आरो दुथांफोरनि हेंथा थाबैनो राहा लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंह बिथाङाबो दायनिगिरिफोरखौ साजा होनो थाखाय पुलिसखौ बिथोन होदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मिथि हारिनि आरो कुकी हारिनि गेजेराव जि दाङाबाजि जादों, बेनिनो बोलि जानो गोनां जादों 2 सिख्लाया। मिथि हारिनि सुबुंफोरा जेब्ला कुकी हारिनि सुबुंफोर थानाय गामियाव गाग्लोबफैदोंमोन, जेराव माखासेखौ बुथारदों आरो माखासेया खुनुरुखुमै जिउ रैखा खालामनानै खारग'नो हादों। बेनिनो मादाव कुकी हारिनि 2 सिख्लाफोरखौ आखायाव लादोंमोन मिथि हारिनि दुथांफोरा, जेराव गाननाय जोमनाय खुवाब्ला बिथांमोनखौ बुथारनो हुमखि होदोंमोन आरो बिथांमोनहाबो जिउखौ रैखा मोनगोननि मिजिं खालामनानै दुथांफोरा जेरै बुंदों एरैनो खालामदोंमोन। नाथाय दुथांफोरनिफ्राय आसा खालामनाया जाथावना नङा। बिथांमोनहा गोबां बावसोमनायनि उनावबो बुथारजानो गोनां जादों, जाय जोबोद दुखुनांथाव। बाक्सा जिल्लायाव मुगैथाव जाथाय। 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि अनागार खालामनायजों लोगोसे उन्दै हिन्जावसा गथ'सानि गाननाय जोमनायखौ खुहोनानै भिडिअ' सेबखांदों सासे दुथाङा। बे दायाव दा दायनिगिरि दुथां मनिन्देखाखौ एरेस्ट खालामबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला मेगि जानो होनानै गावनि न' फारसे उन्दै गथ'साफोरखौ लेंलांदोंमोन दुथां मनिन्देखाया। बेयावनो सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'साखौ आथोनारि अनागार खालामनायजों लोगोसे भिडिअ'बो सेबखांदों। जाथायनि सोमोन्दै हिन्जावसानि नखरनिफोरा गुमुर मोननायनि उनावनो बरमा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन आरो बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो दुथां 38 बोसोर बैसोनि मनिन्देखाखौ पुलिसआ दा हमबाय। बिटिसिआव उदालगुरि लकसभा मोननो हासिगोन नामा? रायजोआव लकसभा बियाब आरो बिधान सभा बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि उनाव बे ड्राफ्टनि हेंथा गोबां दोलो आफादफोर आरो राजखान्थि दोलोजों लोगोसे रायजो राजाफ्रा हेंथा खालामदोंमोन, जायनि जाहोनाव ड्राफ्ट फोसावनायनि सायाव बोसोन होनो गोनां दंब्ला आरो अजद होनो गोनां दंब्ला होनो हागोन होननानै बिसायख'थि आय'गआ फोसावदोंमोन। बे लेखायै बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै जि जेंनाफोर दं बेनि सायाव सावरायनो थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गआ 3 हाबाफारिजों आसामाव फैबाय। मैया गुबुन गुबुन आफादफोरा थांनानै बिसायख'थि आय'गखौ लोगो हमनानै सावरायहैदों। बिथांमोननि सावरायहैनाया बेसेबांसिम फिथाइ थायदों बेनि सायाव नोंथांमोनहाबो मिथिनाया गाहाम। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि राजु देउरि बिथाङा फोरमायथिदों दि जुदि आसाम सोरखारा जोंखौ जाम्बा बानायाब्ला जोंनि दाबिया 100% जाफुंगोन। बिटिसि 6 शिड्युलनि ओंथिखौ जाहाथे ओंथि गैयै खालामा बेनि सायाव सावरायनाय जादों आरो क'क्राझार लकसभा सिटखौ एसटियैनो लाखिनानै
उदालगुरि लकसभा नांगौनि थाखायबो सावरायनाय जादों। ड्राफ्ट फोसावनायजों गोजोननाय गैयैनि थाखाय बिसायख'थि आय'गा जि सावरायफैफिनदों बेजों गोजोननाय मोन्दों, नाथाय बिथांमोनहा गावसोरनि समायखिराखौ बेसेबांसिम लाखिनो हागोन बेसो आरो आसाम सोरखारा जोंखौ जाम्बा खालामाब्ला जोंनि दाबिया 100% जाफुंगोन होननानै बुंथिदों बिथाङा। डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बिथाङा फोरमायथिदों दि 6 शिड्युल ओनसोलाव गासै बियाबफोरानो एसटि रिजार्भ जानो नांगौ, नाथाय बिटिआरआव 15 बिधानसभा बियाबनि मादाव 9आल' एसटि आरो 9आनो गुबुननि। अब्ला बेबायदि खालामनायजों 6 शिड्युलखौ अपमान खालामनाय जादों, जेराव बिटिसि बियाबनि मादावबो 40नि मादाव 30आनो एसटि खथा। बेबायदिनो जोंनि 6 शिड्युलनि पावार एन्ड फांसनखौ लासैनो गैया खालामदों। 6 शिड्युलनि स्पेसियेल पावार गावखुंथाय बेफोरखौ गैया खालामदों होननानै फोरमायथिदों डक्टर अनजालि दैमारिया। ओजोंहाय जोबनाय समसिमबो उदालगुरि लकसभा बियाब नांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिपिएफ दोलोआ। एमएलए दुर्गा दास बर', बारग' एमसिएलए गणेश कछारी लोगोसे बिपिएफनि मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा सुख्लाय सेरफाङाव धरना होनाय हाबाफारि लादों। उदालगुरि लकसभा जायागौमानि सानफ्रोमबो सोमावसारगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। उदालगुरि लकसभा मोननो हागोन होननानै बिटिसि गोरोबथायाव थाखानायनि उनावबो जोंनि सायाव जबरदस्ति जाबसिननो नागिरदों आरो जबरदस्ति जाबसिननानै होयोब्ला दरं एबा भैरबकुन्द लकसभा बियाबानो जायाथों मानो जोंनि बिटिसिनिफ्राय सासेबो एमपि देरहानाय नङा होननानै बुंथियो आरो बेजों जों राजखान्थि मोनथायनिफ्राय नासयजागोन। बेनि थाखाय ओनसोलाव संग्राम जायोब्ला आरो गोजोन गैयै जायोब्ला प्रमद बर'खौ खलनायक अदेबानि दायनिगिरि महरै आसि दिन्थिनाय जागोन होननानै बुंथियो दुर्गा दास बर'आ। लोगोसे दुर्गा दास बर'आ बुंथिबावदि सिगांनि समाव प्रमद बर'आ ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै बमा गावनानै रंजादोंमोन आरो बरायदोंमोन, नाथाय जेब्ला बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा बिटिसिनि सिङावनो बियाब दानाया जानांगौ होननानै दाबि खालामदों, अब्ला बिथांमोनहा बिटिसिनि सिङावनो लकसभा बियाबा जानांगौ होननानै फावथिना दिन्थिदों होननानै अजद होयो दुर्गा दास बर'आ। गिथावना जाथाय, ट्रेन्सफर्मार बेफ्रुनानै सा 16नि जिउ खहा। रिपर्टनि बायदिब्ला सा 22 मोब्लिबजों बोगथाबजादोंमोन, जेराव सा 22नि मादाव सा 16आनो जिउ गोमादों आरो सा 6आ जोखोम जादों। बे जाथाया उत्तराखन्डनि चामोलीआव जादों। अलकनन्दा दैमानि सेराव जादों बे जाथाया। गंगा दैमानि रैखाथिनि थाखाय नामामि प्रजेक्टनि खामानि मावगासिनो दंमोन। बेयावनो ट्रेन्सफर्मारा बेफ्रुदों आरो ट्रेन्सफर्मार बेफ्रुनायजों साखाथियाव थानाय दालांनि लहायावबो मोब्लिब बोगथाबदों, जायजों दालाङाव थानाय सुबुंफ्राबो थैनो गोनां जादों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सासे सिकिउरिटि गार्डआ मोब्लिबजों बोगथाबजादों होननानैल' खौरां मोननाय जादोंमोन। बेनि उनाव फैनायाव सा 22 सुबुंखौ बोगथाबजानाय नुफिनदों, जेराव सा 22नि मादाव सा 16आनो जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 6आ गोब्राबै जोखोम जादों। जिउ गोमानाय सा 16नि मादाव सासे पुलिस अफिसार लोगोसे 3 हमगार्डबो दंमोन। जाथायखौ मेगनजों नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव पुलिस अफिसारा मोब्लिबजों बोगथाबजादोंमोन। बिथांखौ रैखा खालामनो थाखाय साफानि उनाव साफा हमगार्डफोरा थांदोंमोन। बेयावनो बिथांमोनहा बोगथाबजादों। मा जाहोननि थाखाय ट्रेन्सफर्मारा बेफ्रुदों बेनि सायाव दा नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दङ आरो गोबां अखा आरो हा गिसिगानाय जाथाय जानायनि उनावनो ट्रेन्सफर्मारा बेफ्रुदों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। बाक्सानि सालबारियाव लाइसेन्स गैयै फार्मासिखौ बन्द खालामदों जिल्ला ड्राग्स बिफाना। फोरमायथिनो गोनांदि बिटिआरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायावबो लाइसेन्स गैयालासे फार्मासि गला होनायनि सायाव सिग्रोमनाय जागासिनो दङ। बे लेखायै बाक्सानि सालबारियाव सिग्रोमनानै लाइसेन्स गैयै गंब्रै फार्मासिखौ बन्द खालामनानै होदों जिल्ला ड्राग्स इन्सपेक्टरा। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा सिगांनि समावनो फार्मासि गलाफोराव सिग्रोमनो फैदोंमोन आरो जायफ्रा लाइसेन्स गैयालासे फार्मासि गला होदों बिथांमोनखौ लाइसेन्स बानायनानै लानो थाखाय बिथोन होखादोंमोन आरो दान मोनसेनि गेजेरावनो लाइसेन्सखौ बानायनानै लानो थाखाय बुंथिदोंमोन। नाथाय दान मोनसे बारलांनायनि उनावबो गलादारफोरा लाइसेन्सखौ बानायनानै लायाखै। बेनि थाखायनो गंब्रै फार्मासिखौ बन्द खालामनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों जिल्ला ड्राग्सनि इन्सपेक्टरा। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला लाइसेन्स गैयालासे मुलि फाननो हाया, बेनि थाखाय लाइसेन्सनि गोनांथि आरो लाइसेन्स बानायनानै लानो थाखाय बुंथिखानाय जादोंमोनब्लाबो बिथांमोनहा बे खोथाखौ गोरलैयैनो लादों, जायनि थाखाय दिनै गंब्रै गलाखौ बन्द खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। नखरसेनिनो 4 सुबुंखौ गोदोनायाव हानानै सावथारनाय जाथाय जादों हादराव। बे जाथाया राजस्थानाव जादों। 6 दाननि उन्दै गथ'साजों लोगोसे गासै 4 सुबुंखौ सावथारदों। बे जाथाया राजस्थाननि जधपुर जिल्लानि चेरिया गामियाव जादों। बुथारजानाय 4नि मादाव नखरनि गाहाय 55 बोसोर बैसोनि पुनाराम आरो बिथांनि बिसि लोगोसे बिथांमोननि बिहामजो आरो 6 दाननि फिसौजो। रिपर्टनि बायदिब्ला गिबियाव बिथांमोननि गोदोनाखौ गोबौ हाथियारजों हादों, बेनि उनाव मोनसे जायगायाव ज' दोननानै न'खौ अर सावनानै होदों, जायजों बिथांमोनहा खामथारजानो गोनां जादों।
बे जाथाया हरनि समावनो जादों। अखानायैसो फुंनि समाव जेब्ला खाथि खालानि सुबुंफोरा न' खामनाय जाथायखौ नुयो अब्ला पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसा जाथायथिलियाव फैनानै संदाननाय हाबाखौ मावफैयो। बे बुथारनाय जाथायाव नखरनि जेंनाखौ लानानै जानायनि सन्देह खालामदों आरो नखरनिनो सोमोन्दो जानाय 19 बोसोर बैसोनि सासे लाइमोननि आखाइ थानायनि सन्देह खालामनानै पुलिसा बे 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ हमदों आरो दा सेबनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानै मिथिहोदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।